हेलो एभ्रिवान दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो फिन खनसेबाव बरायहरनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोराव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों स' दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। स' लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोननै गोदानै अफिसियेल बर' मिउजिक भिडिअफोरनि सायाव आपडेट लानानै। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेफोर मिउजिक भिडिअफोरनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर। स' लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गिबि आपडेटआवनो दङ सत्यबासी दैमारि आरो लीना फावखुंग्रि लीना बिथां सानैनि फाव खालामनायाव गोदान मोनसे आपकामिं मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दं लोगोफोर। स' बे फैनो गोनां आपकामिं मोनसे मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो सोर मेथाइखौ रोजाबदों बेनि फुल डिटेल्स मोनथिनाय जायाखै लोगोफोर। स' बिनि थाखायनो नोंथांमोननि सेराव मोजाङै शेयार खालामनानै होनो हायाखै। स' जेखियानो जाया मानो नोंथांमोना बे फैनो गोनां आपकामिं मोनसे बैसागु मिउजिक भिडिअखौ सोर दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जाखाबाय कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरोब्लानो जाबाय लोगोफोर। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्डाराव गोदान मोनसे बर' अफिसियेल मिउजिक भिडिअ रिलिज जानानै थांबाय लोगोफोर। जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों मोन्दांथि। ओमफ्राय लोगोफोर बे मोन्दांथि बर' अफिसियेल मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। सिद्धार्थ बर' बिथांजों लोगोसे हेलिना दैमारि बिथांमोननि फाव खालामनायखौ बे मिउजिक भिडिअआव नुनो मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों आलफिनस्टन बर' बिथांजों लोगोसे मीरा बर' बिथांमोनानो। आरो बे मिउजिक भिडिअनि कनसेप्ट स्ट'रि आरो डाइरेक्सनखौ खालामदों पुर्न बसुमतारी बिथाङानो। स' लोगोफोर बे मोन्दांथि अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआबो रिलिज जानानै थांबाय लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलनि आन्डाराव बयबो थांनानै नायहैदो लोगोफोर। आरो सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो लोगोफोर सोर नोंथांमोना बिथां हेलिना दैमारि आरो सिद्धार्थ बर' बिथांमोननि फाव खालामनाय मिउजिक भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों बेखौबो लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो नोंथांमोना बयबो नायनानै सापर्ट खालामहैयोब्लानो जाबाय लोगोफोर। थ' लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट्स खालामदो। आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो लोगोफोर। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान आपकामिं मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि शर्ट मुभिफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो। स' थेंक इउ फर वाचिं।